गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। आसामनि सोलोंथाइ बिफाना फोरोंगिरि आरो फरायसाफोरनि थाखाय गोदान आयेन लाबोदों। फोरोंगिरि आरो फरायसाफोरा मिथिथारनो गोनां खौरां। आसाम रायजोनि सासे फोरोंगिरिया टिउसन फोरोंनो मोननाय नंला आरो फरायसानो हमवार्क हरनो मोननाय नंला। 3 थाखोनि फरायसाफोरनो 10 थाखोनि फरायसाफोरनो 2 घन्टानि थाखायल' हमवार्क हरनो हागोन होनना सोलोंथाइ बिफाना फोसावदों। थाखो खथानि गासै खौरांखौ फोरोंगिरिया लाबाय थानांगोन। मा इनभाइरनमेन्ट जादों जायाखै बेफोर खौरांखौ आरो गंफ्रोमबो फरायसालिखौ साखोन सिखोनै लाखिनांगोन होननानै फोसावथाय होदों सोलोंथाइ बिफाना, जायनि थाखाय फरायसालिया मन्दिरजों समान। बेनि थाखायनो सिखोनै लाखिनांगौ होननानै फोसावथाय होदों। फरायसालिनि वालफोराव फरायसाफोरा जेबो लिरनो मोननाय नंला। फरायसाफोराबो सांग्रांथि जानाया गोनांथार। फरायसालियाव सेखा, दाबा, छुरी बायदि आइजेंफोरखौ लाबोनो मोननाय नंला। फरायसालियाव फरायसाफोरा जानबुं लाबोनो मोननाय नंला आरो फरायसालियाव स्मार्ट घड़ी गाननानै फैनो मोननाय नंला। फरायसाफोरा आरो स्मार्टफन, जानबुं, स्मार्ट घड़ी गाननानै फैयोब्ला फरायसालियाव बेखौ फरायसाफोरनिफ्राय लाखिनाय जागोन। गाहाय फोरोंगिरिया बेफोर जिरादफोरखौ लानायनि उनाव फरायसाफोरा फोरोंगिरिनिफ्राय बेफोर जिरादखौ मोनफिननाय नङा। आसामनि सोलोंथाइ बिफाना फोरोंगिरि आरो फरायसाफोरनि थाखाय बे खौरांखौ फोसावदों। चिरां जिल्लायाव सिखावनि उदखार। रावबो गैयैखौ चान्स लानानै खावनानै लाङो गोबां सनाजों लोगोसे मुवा बेसाद। चिरां जिल्लानि खासिकत्रा बावलागुरि गामियाव रश्मि बर'नि नखराव सिखाव हाबदों। रश्मि बर'आ फोरमायनाय बादिब्ला फुंनि 8 रिंगायाव फरायसालि फारसे ओंखारलांदोंमोन आरो सानजौफु 1 रिंगायाव न' फारसे फैफिनदोंमोन। बे समावनो सिखावआ खावनानै लाङो न'आव थानाय गोबां सनाखौ। रश्मि बर'आ फोरमायथिबावनाय बादिब्ला बिथाङा जेब्ला फरायसालिनिफ्राय न' फारसे फैदोंमोन अब्ला न'नि दरजाया सिंजों मारिनायमोन। बेखौ नुनानै सोमोनांदोंमोन आरो गुबुन दरजाजों हाबनानै नायनायाव सेरखाय बेरखाय जानायखौ नुनो मोनदों। सिखाव खावनायखौ मिथिनो मोननानै गोनां मुवा बेसाद जेरै सना रुफा फोरमान बिलाइफोरखौ नायनाय जादोंमोन आरो सिखावआ सनाखौ खावनानै लांदों। खावनाय सनाफोरनि मादाव फिसाजोनि दांसे माला आरो 2 जरा खेरा। बेनि अनगायैबो न'आव थानाय जि एसे रां दङमोन बेखौबो सिखावआ लानानै थांदों होननानै फोरमायथियो रश्मि बर'आ। आर.डि. म'शन पिक्चार्सजों दिहुनजानाय बर' दावहारु आरो बर'नि गारबोनाय जारिमिनजों सोमोन्दो थानाय जांख्रिथायनि थैसाम सावथुनखौ थांनाय मैया बिजनी बरलागावआव प्रिमियार श' खुंनानै गाजा गोमजायै बर'नि देंखोनि रानि देंखोगिरि सुलेखा बसुमतारीया बेखेवनानै होदों। जांख्रिथायनि थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय रायजो राजाजों महरगिरि, देंखोगिरि आरो लोगोसे गोबां एक्स-एनडीएफबी हान्जानि दैदेनगिरि सोद्रोमाफोरखौबो बाहागो लानायखौ नुनो मोनदों। मख'नो गोनांदि जांख्रिथायनि थैसाम आबुं बर' सावथुनखौ दिनै 1 अक्ट'बर दिनैनि सानावनो मोन 30 पेन्डेलाव दिन्थिजागोन होननानै फोरमायो बिथोनगिरि पंकज लाहारीया। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।